नोंसोर होनांगौ जाबाय दे जइन जानानै माबायदि मोनखो जों गोजोननाय मोनदों सार जों आरो नांगोलाव थायोमोन नांगोलनि मानसिमोन जोङो सार जों दिनै इउपिएलखौ लुबैनानै मोजां माबाखौ लुबैनानै रायजोनि हास्थायनायखौ लुबैना फैनाय जाबाय जोङो जोंनि बिथांमोनबो दं आंबो फैदो जों नांगोलखौ गारना फैबाय जों दिनै जों इउपिएलआव जइन जाफैबाय जों जोंनो सोलायनांगौ जोंनो सोलायनांगौ जों हाग्रा मावनायखौ मोजां मोनाखै जोंनो मोजां सरकार नांगौ जोंनो जोथोनै लाखिनाय मानसि नांगौ जोंखौ जों बेनिखाय जों बे माबाखौ नांगोलखौ नेवसिना फैबाय जों दिनै जों इउपिएलआव जइन जाफैबाय जों माबा बुंनो बेखौ नांथारगौनि थाखायनो जायखिया जों इउपिएलआव दिनै जइन जाफैबाय